बडोलेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बडोलेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बडोलेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउट्युबाव आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। बडोलेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बडोलेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बडोलेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउट्युब आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। खुलुमबाय, बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं दैजि मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै थिसननाय केसखौ मिज'रामआ बोखांना लाबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसाम पुलिसखौ मिज'रामनि एमपिनि हेंथायै एफआइआर होनायखौ बोखारनो बिथोन होदों। मिज'रामाव जाग्रा आदार आरो पेट्रल डिजेलनि आंखाल। 16 आगस्तनिफ्राय खुला जागोन इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनाय। मिज'राम सिमा लाइलापुराव जिउ गोमानांनाय मुंख्लं पुलिसफोरखौ गोसोखांनानै आसुआ बिबार बावदों। गवालपारा धुपधरायाव बोलेर' आरो इ-रिक्सानि सौग्रावलायनायाव सानै सुबुंनि गोब्राब जोखोम। निपक'आ राङा दैमा बान्दोनि 4 नं दद्राखौ खेवनानै होनायाव लखिमपुर जिल्लायाव हालाय-हाफाय। गलाघाटआव पुलिसआ गं-10 गलाखौ सिल खालामदों। मरिगाव खुमै गामिनि लामायाव मोब्लिबनि थारजों नांनानै मासे मोसौ आरो सासे सुबुंनि जिउ खहा। भारतनि हिन्जावसाफोरनि हकी टीमआ टकिअ अलिम्पिकनि सेमि-फाइनालाव, फारसेथिं बक्सार सतीश कुमारआ जेनबाय। दानिया आबुं रादाबखौ फरायदों जों उपमारानि दैमारि आरो दैजि मुसाहारिया। आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजि जाथायखौ लाना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै थिसननाय केसखौ बोखांना लाफिनबाय मिज'राम पुलिसआ। रबिबारखालि मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगाया मिरु नखर मन्थ्रि अमित शाहजों जानबुंआव सावरायनायनि उनावनो मिज'राम पुलिसआ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै केस थिसननायखौ बोखांना लाफिननो गोनां जायो। मख'नो गोनांदि आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजिनि उनाव आसाम पुलिसआ सानैसो मिज' अफिसारनि हेंथायै केस थिसनना समन जारि खालामनायनि उनावनो मिज'राम पुलिसआबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे 4 गोजौ थाखोनि आसाम पुलिस अफिसार आरो 200 सा पुलिस जवानफोरनि हेंथायै केस थिसनदोंमोन। नाथाय बे केसनिफ्राय रबिबारखालि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि मुंखौ दाननानै होनो गोनां जाबाय मिज'राम सरकारा। बेजों लोगोसेनो आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजिखौ लाना गावनि रायजोनि नोगोरारिफोरा ससियेल मिडियायाव जेबो रोखोमनि गुबुनखौ थुलुंगाखां होनाय बानबुंथिबो होनो नाङा होननानै खावलायदों ज'रामथांगाया। रैखाथि बिफान आरो मिज'रामनि लोगोसे आसामनि मानसिफोरनि सिमनायारि दाङाबाजिनिफ्राय सप्तासेसोनि उनावसो गंनैबो हादरसानि गिबि मन्थ्रिमोनहा थासारिखौ सुग्लायहोनायनि बाथ्रा बुंदों। मैया मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगाया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सायाव एफआइआर होनायखौ बोखारनो खावलायो आरो ओरैहाय आसामनि गिबि मन्थ्रियाबो पुलिस बिफानखौ मिज'रामनि एमपि के भानलाल भेनानि सायाव एफआइआर होनायखौ बोखारनो बिथोन होना गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामना बुङो। मख'नो गोनांदि बे थासारि सुग्लायनाय खामानिया मिरु नखर मन्थ्रिनि गंनैबो हादरनि गिबि मन्थ्रिजों टेलिफनिक कनभारसेसन खालामनायनि उनाव जादों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। आसामखौ गाग्लोबना 6 पुलिस जवानफोरखौ बुथारनानै खैफोदाव नसुं रायजो मिज'राम। मिथिनो हानाय बादिब्ला बे समाव मिज'रामआ जाग्रा आदारजों लोगोसे गुबुन गुबुन मुवा बेसाद आरो पेट्रल डिजेलनि आंखालाव मोगा-मोगि जानांदों। मिज'रामनि पेट्रल पाम्पफोरा पेट्रल डिजेल रानलांनो लागै लादों। आसाम मिज'राम सिमनायारि दाङाबाजिनि उनावनो मिज'रामाव थांग्रा राजालामा आरो रेल लामाखौ आसामआ होबथाना दोननायनि उनावनो मिज'रामआ बेबादि जाग्रा आदार, मुवा बेसाद आरो पेट्रल डिजेलनि आंखालाव गोग्लैनो गोनां जादों। जायनि जुनै मिज'राम सोरखारा पेट्रल डिजेल फाननायनि थाखाय जुनिया गाइडलाइन फोसावनो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला बे समाव मिज'रामाव गंसे बाइकआ सानसेयाव 3 लिटारल' पेट्रल आरो डिजेल मोनो। बेबादिनो गंसे कारआ सानसेयाव 5 लिटारल' पेट्रल आरो डिजेल मोनो।
3 लिटार एबा 5 लिटारनि बांसिन पेट्रल डिजेल लानो थाखाय जिल्ला बेंगिरिनि गनायथि लाग्रोनांगोन। बेजों लोगोसेनो सोरखारा फोसावनाय गाइडलाइनखौ सिफायग्रा पेट्रल पाम्पफोरनि हेंथायै गोख्रों राहा लागोन होननानैबो हुमखि होनाय जादों। कर'ना भाइरासनि थाखाय बन्द खालामना दोननाय इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनाय एबा मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन जिल्लायाव दावबायनायखौ खुलिफिनसिगोन। फैबाय थानाय भारत उदांस्रि सान फालिथायनि उनाव 16 आगस्ट खालिनिफ्राय इन्टार डिस्ट्रिक्ट हान्थिनायखौ खुलिसिगोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै फोसावदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै उदालगुरियाव दावबायफैना खौरांगिरिनि सिगाङाव रायजोनि गासैबो जिल्लायावनो बेलासे 4 रिंगासिम दखान गला खुलिनो हागोन आरो 5 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम कार्फ्यु सोलिगोन होननानै बुंथियो। कन्टेनमेन्ट जिल्ला गलाघाट आरो लखिमपुरावबो कार्फ्युनि माखासे रेहाय होगोन। सानजौफु 1 रिंगानिफ्राय दखान गला खुलिनो हागोन। ओरैहाय कर'नानि थासारिया दानि बादिनो थाबाय थायोब्ला फैगौ 7 आगस्टनिफ्राय मोनाबिलि 8 रिंगासिम दखान गला खुलिनायनि थांखि लागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। थांनाय 22 जुलाइखालि आसाम आरो मिजोरामनि सीमा लैलापुराव जालांनाय सीमायारि दाङाबाजियाव जिउ गोमानांनाय एबा मुंख्लं सा6 पुलिसनि जिउ आत्माखौ गोसोखांनानै दिनै समबारखालि चिरां जिल्लानि बिजनीआव आसुआ बिबार बावदों। बे हाबाफारियाव बिजनीनि एसडिपिअ शेखर ज्योति रायआ बाहागो लानानै आलारि बाथि फोजोंजेनदोंमोन। लोगोसे सायख'जानाय बिटिसिनि एमसिएलए प्रदीप कुमार बायनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादों। बिजनी आन्चलिक आसुनि आफादगिरि सुदीप चन्दाया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों दि आथिखालाव मिरु सोरखार, आसाम सोरखार आरो मिजोरामावबो एनडिएनि सोरखार सोलिगासिनो दं। बेखायनो गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय सा सानजा रायजोनि बे सीमायारि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौ होननानै दाबि खालामदों। गवालपारा जिल्लानि धुपथुरायाव 19 नं हादोरारि राजालामानि सायाव समबारै फुङाव गंसे बोलेर' आरो गंसे ई-रिक्सानि गेजेराव सौग्रावलायनानै गोख्रों जाब्रबथाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बोलेर' गारिया मानकासारनिफ्राय गुवाहाटी लकप्रिय गपिनाथ बरदलै बिरखं गाथोनाव थांगासिनो दंमोन। बे समावनो धुपथुरानि देवसिला गामियाव बोलेर' गारिया ई-रिक्साखौ उनथिंनिफ्राय सौख्लायहैदों। लोगो लोगो धुपथुरा सान्तिपुर गामिनि ई-रिक्सा सालायग्रा आशिष पालआ गोब्राबै जखम जादों आरो लोगोसे बोलेर' ड्राइभार मानकासारनि आसाफ जामाल मुंनि सासेयाबो गोब्राबै जोखोम जादों। बोलेर' गारियाव गुबुन 2 दंबावोमोनब्लाबो खारखोमादों होननानै पुलिसनि सुलुङाव फोरमायथिदों। सिगां जोखोम जानाय सानैखौबो धुपथुरा हस्पिटालाव थिसनदोंमोनब्लाबो उननि समाव सानैखौबो गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव गाहामसिन सावस्रि जोथोननि थाखाय दैथायहरनाय जादों होननानै सुलुङाव मिथिहोदों। अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय राङा दैमानि सायाव बानायनाय निपक'नि बान्दोआव बांद्राय दै जमा जानायलाय हरखाबै 4 नं दरजाखौ खेवनानै होनायाव राङा दैमानि आफां बाहागो लखिमपुर जिल्लायाव आथिखालाव गोबां हालाय-हाफाय जानांदों। मानो होनोब्ला राङा दैमानि हरखाबै बेबादि देरबोनायाव गोबां जायगायावनो दै लोमसावहैदों, जाहोनाव नसुंफोरखौ हालाय-हाफाय खालामदों। लकडाउन एसअपिनि हेंथायै सोलिग्रा गलादारफोरखौ सोलोंथाइ होनो गलाघाट जिल्ला खुंथाया रबिबारखालि गलाघाट नोगोरनि गासै 60 गलाखौ थाला लागायनानै सिल खालामदों। मानो होनोब्ला आथिखालाव गलाघाट जिल्लायाव दासिमबो कर'नानि गोहोमा दंबाय थायो। बेखायनो मेजिस्ट्रेटनि नुजाथिनायाव गलाघाट जिल्ला पुलिसआ आसाम मिथिंगायारि अलखदनि खान्थि बादियै नेमखान्थि मानियैफोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जादों होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। मरिगाव जिल्लानि कुमै गामियाव रबिबारखालि फुङाव लामायाव गोग्लैनानै थानाय मोब्लिब ताराव नांनानै मासे मोसौ आरो सासे सुबुंनि जिउ खहा जादों। कुमै गामिनि शिव प्रसाद गगৈ मुंनि सासे आबादारिया रबिबार फुंनि समाव जेब्ला गावनि मोसौ हालिसेखौ लानानै दुब्लियाव हालौनो ओंखारलाङो अब्ला लामायाव गोग्लैनानै थानाय मोब्लिब ताराव गासनफ्रांदोंमोन आरो गावजों लोगोसे मासे मोसौआबो ताराव गासनफ्रांनानै जायगायावनो जिउ गोमानाङो। बे जाथायखौ लानानै थैनाय नखरनो सोरखारा रांनि अनसुंथाइ होनांगौ होननानै मरिगाव जिल्ला असम जातीयताबादी युव छात्र परिषदआ दाबि खालामदों। मरिगाव पुलिसआ जाथायनि सोमोन्दै सुलाद लाहैनानै उननि समाव पुलिसनि रिपर्टखौ हरनाय जागोन होननानै गामिनि रायजो राजानो खोथा होबोदों होननानै सुलुङाव फोरमायदों। टकिअ अलिम्पिकआव दिनै भारतनि हिन्जावसाफोरनि हकी टीमा 3थि खेब चेम्पियन अस्ट्रेलियानि हकी टीमखौ 1-0 फेजेननानै सेमि फाइनालाव जायगा आवथायनो हाबाय। मख'जाथाव दि 41 बोसोरनि उनाव भारतनिफ्राय अलिम्पिकआव हकी गेलेदों बे खेबाव। भारतनि हौवासाफोरनि हकी टीमा सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनो हानायनि उनाव भारतनि हिन्जावसाफोरनि हकी टीमाबो सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनो हानाया दुलाराय भारतारिफोरनि गोसोआव रंजानाय आरो गोग्गानाय लाबोदों।
गुबुन फारसेथिं मैया भारतनि 91 केजि लिरथायनि नैथि खेब एशियान गेम्स चेम्पियन सतीश कुमारा उजबेकिस्ताननि बक्सार बाखदिर जालालभजों 0-5 जेननो गोनां जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला सतीश कुमारा आगदा मेगन आरो खखाबाव जखम जानायखौ लानानैनो बक्सिंखौ गोब्राबै गेलेदोंमोन, नाथाय उनाव जेननांगौ जायो। सतीशआ जेनदोंब्लाबो गासै भारतारिफोरा बिनि गोब्राबै गेलेनायखौ बाख्नायनाया ससियेल मिडियानि गेजेरजों शेयार जागासिनो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 3 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।